जोंहा नै नायदो गोबां मानसिफ्रा नैबेयाव फट'शुट लादों जोंहा दिनै लास्ट डे जाबाय बेनिफ्राय मा होनना बुङो बिनिनो जोंहा दायो बेलासे सम जोंहा दायो फ्रि टाइम जोंहा बेलासेनि सार्भिसा जोब्बाय बेनि उनाव गोबां सोद्रोमाफ्रा नै गेटआव मा होनना बुङो फट'शुट खालामदों आरो नै जेथिं नायो बिथिंनो मानसि नायना लादो नै आङो दायो गेटनि साखाथियाव दङ नोंथांमोननो दिन्थिदों जेथिंबो मानसि आरो नै नाय दिनै लास्ट डे नालाय आरो सानडे जाहैबाय बे हिसाबै जोंहा नैबे बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जे एनुवेल कनफारेन्स दङमोन बेयाव गासै खमैब्लाबो 50 आरो 60नि गेजेराव दिनै बेयाव बाहागो लाफैदों मानो होनना बुङोब्ला बेयाव जोंहा बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला उन्दै गथ' गासिबो इसोरखौ खुलुमनो सिबिनो बाख्नायनो बेयाव बाहागो लाफैदों आङो बिनिनो माखासे भिडिअ नोंथांमोननो दिन्थिदों नोंथांमोना नायलांदो आरो नै जोंहा नै बिथिं आलफ्रेड ब्रादार दङ आलफ्रेड ब्रादाराबो जोंहा नैबे जोंनि बे कनफारेन्सआव बाहागो लाफैदों आरो बिथांजों गोबां सोद्रोमाफ्रा आरो बिथांनि साबस्क्राइबारफोरा नै फट' लादों आरो नायदो आङो दायो सिंनि माखासे जि डेक'रेसन गेटनि साखाथियाव डेक'रेसन खालामनाय आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै जोंहा गोबां सेंग्रा सिख्ला आरो आइजोफ्राबो जोंहा गोबां फट' लादों नै एसे खारन जोंहा गेटखौबो देग्लाय बोसोराव गोबां समायना बनायबाय आरो बिथांमोना नै आं बिथांमोनखौ आं भिडिअ लालांसै नै नायदो लाजिदों आङो दिन्थिलांगोन बिदिनो माखासे भिडिअ नोंथांमोननो गोबाङा फट' शुट खालामदों गोबाङा बिदिनो जिरायनानै बेयाव टाइम पास खालामदों खारन जोंहा सार्भिसनि टाइमा जायाखै मानो होनना बुङोब्ला जोंहा मा होनना बुङो 6:30 बाजियाव जागोन आरो बेनो दिनै जोबथा सार्भिस जागोन आरो जोंहा नैबे एनुवेल कनफारेन्सनि बेखायनो दिनै गोबां मानसिफ्रा बाहागो लाफैदों आरो बेयावनो नैथिंनो नायदो नै आङो बिथिं दिन्थिलांनो नाजागोन जोंहा जि डेक'रेसन खालामनाय सिंनि नुथाय बेखौ आङो सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो दिन्थिबोदोंमोन आरो दिनै आङो नैबे लास्ट समनि आङो जि नुथाय आङो बेखौ दिन्थिलांगोन जा गोबां भिर आरोना बेयाव नै गोबां भिर जेथिं थां बिथिंनो थारमाने फट' लानाय नुगोन आरो नै जेथिंबो आङो सिंनि गेटनि साखाथियाव थानाय डेक'रेसनखौ आङो नोंथांमोननो दिन्थिदों नै नायलांदो मोजां दे जोंहा नै बिथिं नै गोबां फट' लादों आरो नै जोंहा दिनै गोबां बिजि बेयाव नै नायदो जेथिंबो जोंहा फट' शुट खालामनाय नुगोन आरो दिनैनो थारमाने जोंनि बे कनफारेन्सआ जोबथा हर जागोन आरो ना माने जोंहा दिनै सेसन मोनसे दंबावो बे सेसन मोनसेयाव नि उनावनो जोंहा दिनैनि बे 2023नि जि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जि बोसोरारि जथुमा बियो जोबसिगोन आरोना नैथिं नै गोबां फट' लादों आरो डेक'रेसनखौ आङो नै बिथिंनिफ्रायबो दिन्थिदों नायलांदो नै दा नै बिदि बनायनाय जादोंमोन बेयाव जोंहा नै नायलांदो माबायदि बिजि जानानै दङ जोंहा बेयाव मानसिफोरा मा होनना बुङो फट' शुटनि थाखाय दायो बाहेर फारसे आवगायलांनोसै आरो सिंनि नुथायफोरखौ आङो माखासे दिन्थिबाय नोंथांमोननो आङो बाहेर फारसे आवगायबाय बाहेराव आरो जोंहा गोबां मानसि दङ आरो नै गोबां फट' लादों दिन्थिदों नोंथांमोननो नायलांबाय थादों बेनिफ्राय आरो दायो आङो बाहेरनिफ्राय माखासे नुथायफोरखौबो आरो दिन्थिनो नाजागोन नायलांबाय थादों स' नै बे माबा होदों बाबोल्स होदों इलाय बाबोल नुवाखै
नायदो नै बिदि डेक'रेसन खालामदों आरो ना बिथांमोना नै मोनायाव बिराद मोजां नुदों लाइटजों बे हाजोनिफ्राय दै बोहैनाय बिसोरो नोंसोरनो नायदो नै नै आसि सादों औ बै इथिं दै बारा जाबा बिथिं हायो आरो मिथिबाय जोंहा दायो मोनाबिलि सम जाबाय नै अब्लाबो गोबां मानसिफोर दङ दाबो नै जेथिंबो मानसियानो मोनसे ओइ दाबो गोबां मानसि दङ जोंहा नै मा होनना बुङो गेटआव आरो दासिमबो जोबाखै गोबां फटक लालायबाय थादों मानसिफोरा ओमफ्राय दायो जोंहा सार्भिसनि टाइम जासिगोन आरो सार्भिसनि टाइम जानाय लोगो लोगो जोंहा बिथांमोना गासिबो गिर्जा न'आव हाबगोन आरो नै थांदो खारन जोंहा सार्भिसा 6:30 बाजिनिफ्राय जागोन आरो ना खिन्थु टाइम जाथ'वाखै बेखायनो मानसिफ्रा बेरायदों आरो गिदिंदों बिदिनो फटक लादों आरो ना गोबां मानसिफ्रा नै दाबो जोबा मानसिफ्रानो